खुलुमबाय नोंथांमोननि थाखाय गोदानै लानानै फैदों रादाब बिबुंसार बड'लेण्ड टाइम्स। राव थुनलाइ हारिमु राजखान्थि आरो हारि माहारिनि जेंना जेंसिखौ दिन्थिनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबाय गोदानै दिनै बेखेवनाय जाबाय बड'लेण्ड टाइम्स। खुलुमबाय बड'लेण्ड टाइम्सआ बयखौबो बरायबाय। राजखान्थि रांखान्थि आरो समाजनि बायदि बायदि बिथिंनि जेंनाफोरखौ लानानै बड'लेण्ड टाइम्सआ सैथोथि आरो रोखा खौरां फोसावनो थाखाय नोंथांनि सिगां बड'लेण्ड टाइम्सआव थार आरो सैथो खौरांखौ मोननो थाखाय नोंथांमोना बड'लेण्ड टाइम्सनि फेसबुक पेज आरो इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बड'लेण्ड टाइम्सखौ बयबो लाइक साबस्क्राइब आरो फल' खालामनानै ला।